खुलुमबाय स्टुडियाव आं उदांस्रि मोसाहारि अदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि 2025-2027 मायथाइनि गोदानै बिबान मोननाय बिबानगिरिफोरनो अरुणाचल रायजोनि वेस्ट कामें जिल्लायाव राइन' इक' रिजर्टआव बिबान गथायबाय। माहारिनि बिजोंनिफ्राय लानानै फरायसालिनि जेंना आरो बायदि बायदि जेंनाफोरखौ बोस्रांनायनि थांखि आरो नोजोरजों अदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बिबानखौ रुजुनबाय सुबुंसा मुसाहारि आरो पिटारगोरा खुंग्रा दैमारि बिथांमोना। थांनाय 9, 10, 11 आरो 12 जानुवारि 2025 मायथाइयाव अदालगुरि जिल्लानि दैमुनगर डिमाकुसियाव बर' थुनलाइ आफादनि 64थि बोसोरारि जथुम्माजों लोब्बा लाखिना 9 जानुवारियाव जानाय अदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि थान्दै मेलनि गेजेरजों सायख'जानाय अदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि गोदानै बिबान मोननाय आफादगिरि महरै सुबुंसा मोसाहारि आरो नेहाथारि महरै पिटारगोरा खुंग्रा दैमारि बिथांमोननो थांनाय 8 फेब्रुवारि एबा मैया आसाम आरो अरुणाचल रायजोनि सिमा भैरबकुन्द साखाथियाव थानाय अरुणाचल रायजोनि वेस्ट कामें जिल्लायाव थानाय राइन' इक' रिजर्टआव मोनसे मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों बिबान गथायो। मख'जाथावदि बे बिबान गथायनाय हाबाफारियावनो मंगल चन्द्र ब्रह्म ट्रास्टनि आफादगिरि चक्रधर ब्रह्म आरो गाहाय लिंथुमगिरि प्रनिल दैमारि बिथांमोनाबो बाहागो लादोंमोन आरो 18 गुदि आफादनि नुजाथिनायजों बे हाबाफारिया मोजाङै मोजां जोबना थाङो। आङो दिनै अदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि गोदानै आफादगिरिनि बिबान लाबाय। दा बेयाव आं एसे साननो गोनां जादों बर'नि एफाग्राब गिदिर बर' थुनलाइ आफाद हारिनि जायखौ बिफा आफाद होनना बुंदों बा गारजेन आफाद होनना बुंदों। दा बे बर' थुनलाइ आफादनि खामानिखौ मावनो थांनायाव जोङो गोबां नाजानांगोन। गोबां मावनो गोनां खामानि दङ बर' थुनलाइ आफादा। दा जिहेथु नोंथाङा सोंदों दा बर' थुनलाइ आफादनि बे अदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि बिबानखौ मोननानै आङो सानदों जा बर'फोरनियाव दासिमबो गोबां जेंना दङ। जोंनि अदालगुरियावबो गोबां जेंना दङ, जेरै बर' बिजोंनि जेंना, बर' बिजों फरायसालिफोराव फोरोंगिरिनि जेंना, दासिमबो सिंगोल टिचारफोर फरायसालि दङ जोंनि अदालगुरि जिल्लायाव। दा बेफोरनि रिपर्टफोरखौ जोङो मिरु बर' थुनलाइ आफादजों जगाजग खालामनानै जोङो सरकारनियाव बिख'ना लानायनि बेब'स्थाफोरखौ जों खालामगोन। आरो बिनि अनगायैबो जोंहा जोंनि बर'नि राव थुनलाइ हारिमु बिनि थाखाय गोबां खामानि मावनो गोनां दङ। जोंनि अदालगुरि जिल्लायाव दासिमबो राफोद लिरगिरिनि अनजिमाया गोबां खम। दा बिनि थाखायबो जों बिथांमोननो मोनसे प्लेटफर्म होनो हानायनि जों बेब'स्था खालामगोन। आरो जोंहा राव थुनलाइनि बेलायाव जोङो बेखौनो बुंनांगोन, जिहेथु जोंहा बानान खान्थिनि बेलायावबो जोंहा गोबां जेंनाफोर दङ। दा बेफोरनि सेमिनारफोर लानानै जोङो बेफोरनि प्रब्लेम्सफोरखौ जों सुफुंनो नाजागोन। दा बर' थुनलाइया जिहेथु गोदोनिफ्रायनो माखासे जेंनाजों मोगा मोगि जाबोनो गोनां जादों। दा बेफोर मोगा मोगिखौ बोखारनो थाखाय मिरु बर' थुनलाइ आफादा जेरैबायदि खामानिफोर लागोन, दा बेफोर खामानिफोराव जोङो अदालगुरि जिल्लानिफ्रायबो जों मैखोमै बाहागो लागोन। आरो बिनिफ्राय जोङो अदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादा बेखौनो लुबैगोन जे अदालगुरियाव जिहेथु माखासे जेंनानि मोनसे ओनसोल, बे ओनसोलनि जेंनाफोरखौ सुफुंनो थाखाय जोङो अकल बर' थुनलाइ आफादाल' हाया। दा बिनि थाखाय जोङो अदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद, अदालगुरि जिल्ला आइजो अनसाय आफाद, बिदिनो जोंहा बर' गुदि फोरोंगिरि आफाद, बेफोरबायदि जोंनि लोब्बा आफादफोरखौ लोगो लानानै ज'यैनो खामानि मावगोन। गुदि आफादफोराबो गोबां सोलाय सोल' जाबाय, दा बिथांमोननिसिमबो मा मेसेज? जोंनि जिल्लानि सिङाव थानाय माखासे गुदि आफादफोरा सोलाय सोल' जाबाय। दा बिथांमोननि गेजेराव जों बेखौनो बुंनांगोन, दासिमबो जोंहा माखासे गुदि आफादफोरा एसे लोरबां जानानै दङ। दा बिथांमोनखौ जों एसे गोख्रों खालामफिननायनि जों बेब'स्था लागोन। आदसा, जोंहा अदालगुरि जिल्लायाव दासिम माने 18था गुदि आफाद दङ, 18था गुदि बर' थुनलाइ आफाद। दा बिथांमोननि गोख्रोंथिखौ जों लुबैयो। दा बिथांमोनाबो जिल्लाया जेसेबांखिनि खामानिफोर लाया मानो, बिथांमोनाबो माने ज'यैनो फैनानै मोजाङै माने कअपारेसन होनानै खामानिखौ जों मावलायोब्ला जोंनि जिल्लायाव थानाय माखासे समयसाफोरा माने सुफुंजागोन होननानै आं सानो।